पाहार गाखोदो जों दा पाहार हाय सासे हालादो पाहार गाखोदो दिनै हानायनो फैदों गुवाहाटीनि पाहार गाखोनो फैदों दिनै मेंजोब्बाय सासेया मेङै मेङैसो अबस्था गैला हादोंमोन बिराद गोजौ गाखोबोनानै मोनबायलै दै लोंलाबायनोसै दूसरा पैसा आसे पानी फ्रिजत আছে না फ्रिजत দিছোন 1 লিটার দি ল दै दै गांलायलांबाय जोङो दा एसे थांबावनांगो होमबानो मोनसिगोन आरोना नोंसोरनो भिउखौबो खिन्थिगोन हादोंमोन पाहारनिफ्राय भिउखौ बोरै नुयो नोंसोरनो खिन्थिलांगोन आङो भिउखौ गोसोआव लांबाय थाबानो जाबाय हादोंमोन मोनां जाबाय जों दा एसे ससे थांबावनांगौ मोनसिगोन आरोना सासेया खथाम जालांबाय भिउ लादो हादोंमोन भिउखौ पाहारनि थांदिनि हादोंमोन जाबाय जोंनिया भिउआ नायना लादो बाख्लायनायाव बिराद मोजांलै टेनसन गैया र' बाख्लायनायाव खारलायसो नांगौ बाख्लायनायावथ' नै जोंनिया सासेया इयाव गाखोनो हायिनि इयाव थालांदों सासेया मानो टेनसन गैया दा এনেকা ভালো ভাল লাগলে না গান শেষ হওয়া ভালো লাগে মজা আছে मैं इनका और अक्सर बोले आपसे जब ना स्पीड के सब ना गाड़ी सब तो बेलिया तो रिक्स ना आता तो आदिमान थांदोनि जाथबाय